diberkaham, diberkaham, diberkaham. जों दिनै बेलेखानाव खापां स्रांलायजाक हाया दा सिगांगो बुबाग्रा फायना दंमोन फाइमालिया फिनफानो बुबाग्रा बाक्का पक्का माने आकक दिनै बकक रिखा आफुर फाइमालिया फिनफानो तिनि फाइका आबन बागै जों खापां स्रांलायजाक आबुक जों थांनाय 23 तारिखआव हकु तैसाबो जों सालायका जे आफुर बुबाग्रानि बोखा जत्तनि बोखावनो बुबाग्रा दङ तिनि तेवाइसा नायनाय आनि बोखाव बुबाग्रा दङ नंनि बोखाव साबतं Ani bekau bubagra tongo nong ni bekau sabatong. Kaham ke tong ya nam bagi. Sodino kaham ke tong ke faido lamprahat di fatiri lainai. Ani bekau bubagra tongo nong ni bekau sabatong. Ani bekau bubagra tongo nong ni bekau sabatong. Monusalita konstituensi wani bekau ratis Tripura tongo nong bekau sabatong. Belai hambai. Seng hengkai faidi abahai kaino. जों दिनै अजागाव आसुक गां सानानै थांला तामोखे जों अजागा महाराज बीर बिक्रमनि स्टेचु आबनो इनग्रेट खायनानि बागै चिनि बुबाग्रा थांनाय अब कग्रिखा हिपानो हेलिकप्टार आफुरु दौइ तंमानि बाय जरारि मालिया हाइपानो चिनि बुबाग्रा आसुके माया गोनां आसुके हामजाकमा गोनां कग्रिखाय ब कगनारगो दिनिनि सालपानो अजागाव फायि बतैसा नरक बरक बाय जों बाय मालायनानि फायका आबन बागै जों बुबाग्रानो बरमनि थाइतरा तंकरै जों बुबाग्रानो हामजा थाइतरा तंकरै जों बुबाग्रानो हामजा थाइतरा तंकरै दंगुना एके फाइदि जों थानचाके जे बुबाग्रानो हामजा माने आबनि प्रमाण आं तैसा तिनि नायनानै नरक आं स्टार्ट सामलग लगी याफा खरब दे बुबाग्रानो जों सन्मान दिवै आं याक तलाकारिखाय नंग याफा साउन्ड गमनाय साखाति साखाय साउन्ड बारिना याक ताले नरक साउन्ड बारनाय तो स्टार्ट याफा खरब लाइता आं याक नाहारि दो Osuna belai hambai जों थानचानि मारि नुखा चिनि याफा खरमा बिसिं दैबो काइसा थानचा नुकजागो हाय दा बुबाग्रानो नर तिनि नुगुइ ता तंथका बेलाइके खापां सारांजाक दा बेलाइके तंथकलाइजाक दा चिनि बुबाग्रा माया गोनां दा माया करै चिनि बुबाग्रा जोंना हामजानाय दा हामजानाया वाह बेलाइके न खापां सारांगो हाय दा जों दिनै अर बुबाग्रानो बासके नुखा आर ओ बुबाग्रानो जों तांगि हामजाक यांनाय आं आकक सितिनि सानाय राजनीतिनि कक आं दिनै सा सालिया बुबाग्रानो जों अमसुके न हामजाकनायनि नांगो तांगि हिंगाकै जे बुबाग्रा चिनि बागै गोबां मा सेक्रिफाइस खायका जों अ जागाव बाक्सा बाक्सा बररक सिंगु बुबाग्रा 25 बोसोर सिगां बरतं हुनसंनाय रक फिया 25 बोसोर सिगां बुबाग्रा बरतं आकक चिनि बागै कटरिया ताबुकनि अ जराव बुबाग्रा चिनि बागै बुसुक जरानि सेक्रिफाइस खलायका आबसि जतनि क कतरं ना बलेना चिनि बुबाग्राले जोंनो हामजाकमा बाय ओ तिप्रासानो हामजाकमा बाय त्रिपुरा प्रदेश कांग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्टशिपनि चेयारनो हाय केनरै साबनि बागै फायका चिनि बागै फायका पिया ओ बुबाग्रानो 25 बोसोर बरतं हुनाय रखंखाय चेयार दा कमानो गिरुसे आहाय के मा थांलायो बुबाग्रानो बाक्सा सिगक सनामु बुबाग्रानो बाक्सा जात्रे पद छाउ हाय दिबा कामुके चिनि बुबाग्राले गोबां मा कतर कतर पद न खिबुइ नों हाय आं हाय बरक बाय मालायनि बागै दिनिबो अ जागाव फायै उ यासिसि नाहादे अराव फाय यासिसि फाटिजा दफरा काफरा थांना थांतरि साबनि बागै चिनि बागै बुबाग्रा कि ब राजनीति खाय जोंनो थकै जानन बागै बिनि नन्द नांबा बुबाग्रा बिनि बैसे बसाबाया नंबाया तंबाया हिनफानो जोंना हामजामा बागै सि बोले थापुर मै दंजो जाऊ नगे जों अ बुबाग्रानो लगिरिया खाय नै साबनो लगिरिनाय आय दाना आर अबनि लगियो तिनि अ जागाव जे मांथं सनामजाखा अ मांथंबो तिनि बुबाग्रानि याक बाय खुलगिरि जाकमानि अब रांसाकनि मांथं उसिनाय आबन बागै अ रांसाकनि मांथं अर खुलग जमन बागै फायदि बाल खेतेसि याफा करबलायानो जों अ लामप्रा हातिनि खाजानि ताकुकtai बुकुकसं जों बेलाइखेनो कपाल गाहाम चिनि बुबाग्रानि याकुं अ जागाव गलायखा हाय दाना आबनि बागैनो जों बुसकांनि सालो चिनि बुबाग्रानि जे संजाक बुबाग्रानि वानसुकमुं चिनि तिप्रा दफानि जे गोबां मा हदा चिगन हदा मिलु जे दफा कायसाक मनि चिनि तिप्रा दफानि थान्तानो बा हामजाक माने आबनो जोंबो लामसुगै थांलायनाय दिनै अ जागाव जों बुजि सुगियानि बागै चिनि बुबाग्रा तामनाय चिनि बुबाग्रा नायु जतनो थान्चा
Pia जों बाय जों बुजि सुगियान बागै राजनैतिक बखरागो ब्रेन वाश खायजों बागै नों देबरमा नों मलसम नों हालाम नों चाकमा नों गारो नों जमातिया आबाहायके नानान तान टक सालायै जों बाय जों फेगलाय दंलायो Pia sini bubagrale serai-serainya sawo ojagawa ke bono ojaga khakmani kerai tamoke 19-20 ta hoda miliui je dipradofani thansano bubagra naikha a thansano जों nobo hamjagrika gotharika ombagai angase kolok kok sana thanglia tamoke haidi जों ojagawo khapang sranglai जों lamsoklayano tabuk जों orate kaisa ngabon logi-logi asuk thai dinai chini samonu 5 nong samonu constituency ni borom gonang Roton Joy Tripura faidi bini bagi bocong pal kaya pakar belai kono langsung layang. Engkai jeng abono ngasih kebang kok sana thanglia kabuk election ni jorabo faitong uje itu cini bubagra ni congjak cekhane faine cini borom gonang Roton Joy Tripura bosok baikha bini aroh ngakai je bonopu dina kelainyarok amutui mario putriwi keplai kelaidi tai cini borom gonang Rotis Tripura bo monusalenta constituency wo bono ngkai korat cino budruti anaros kaina nih ngangkai abon sikang bolong hok nakai tananguna itu tabut thangi thangka abo daso lilia tabut bolong hok nakai korat bai mara laisinai korat bai ayang tirawui yang tei amotui betai thai laisinai ambagi norok nono jotono besaro je o jagao tini borom gonang Rotis Tripurano 6 nong monusalenta constituency wo jodino keplai khlai gangkai chini bubagrano keplai khlai mani kelainai haida haya Cini borom gonang Roton Joy Tripurano keplai kelaimani ortho oborong nai cini bubagrano keplai kelaimani engnai cini ojaga duijon je khorok ni tongnai candidate dongno keplai kelaimani ortho cini bubagra naimani tipradofani thancha keplai mani kelainai cini bubagrano cini bubagrani je mokolni muktui kelaimani जों thancha khai hulai sinai angase kok kebang sana thanglia cini bubagra जोंनो logirika जों tipradofaro thancha engkha belai-belai no hambai